आसाम और सोनाब बेंगल सीमानि संकस दैमा 37 नं राजा लामायाव कारगिल विजय दिवस फालिनाय जादों। अक्ट' 26 जुलाइ 2021 गोसोखांथावना दि 1999 इं मायथाइनिफ्राय लानानै दिनै 22थि कारगिल विजय दिवस फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो 26 जुलाइ दानाव फालिबोनाय बे भारतनि बीर जोहोलावफोरनि थाखाय गोसोखां महरै आरो देरहासार सान महरै फालिबोदों। 1971 इं मायथाइयाव 3 दिसेम्बरनिफ्राय 16 दिसेम्बरसिम 13 साननि आरो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय दावहानि उनाव गेदेर देरहानाय आरो गावनि जिउखौ बाउसोमबोनाय बीर जोहोलावफोरनि थाखाय दिनैसिम गासै भारतआवनो रंजानाय आरो गोसोखांथि हाबाखौ लाबोनाय जादों। मुश्री नरेन्द्र मोदी बिथाङा बुङोदि जों बावनाय नङा बीर जोहोलावनि जिउ बावनायखौ, जों बावा बिथांमोननि हादरनि थाखाय बेसेन गोसा बाउसोमनायखौ। बेजोंनो लोगोसे गासै भारत हादरनि सुबुंफोरखौ बयबो बीर जोहोलावफोरखौ गोसोखांनानै गाव गावनि न'आवनो गोसोखां आरज लानो खावलायदों बिथाङा। जो 1971 में 13 दिन का जो वॉर हुआ था 3 अप्रैल से लेकर 3 दिसंबर से 16 दिसंबर तक, वो वॉर सिर्फ 13 दिन का वॉर नहीं था। उसके पीछे पूरे देशवासियों का प्लानिंग था, पूरे देशवासियों का आशीर्वाद था और एक प्रिसाइज प्लानिंग, स्ट्रैटेजिक प्लानिंग सारे ही मीडियम में जो किया गया था, उसका वो एक प्रतीक था।